Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आवरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनसेयाव थांबनेल बा टाइटल नायनानै भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामा जासे जेबो सिनायलांनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर खनजितानि आरोना खनजितानि मा भिडिअ होनना बुङोब्ला बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं नैबे खनजितानि मा भिडिअखौ आंखौ खिथाना होजोबला डाइरेक्ट खनजितानि सायाव मोनसे एलिगेसन एबा दाय होनायखौ आं मोनदों आरोना मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअखौ होनो हागोन ओमफ्राय बे भिडिअखौ सोर बानायदों होनना बुङोब्ला फार्स्टआवनो मैदेर फिफा नामा बिथाङा बानायना होदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन ओमफ्राय नैबे भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना नैबे मा होनो खनजितानि सायाव दाय जाबसिननाय भिडिअखौ नोंथांमोना नायना लादो बेनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन माला हराखैलाय होनदों गावनो माला हरा नोंलाय होनदों ओमफ्राय खनजिताया ओमफ्राय मा होनो नोंनि माथो गोदान नाम्बार होबाय थायो खनजिताया बेयावबो कन्टेक्ट खालामबाव आरोबाव खनसे हमखाला आंनि नाम्बारखौनो हमखाला सासे आगैया खनजितानाव मुलि बिहरदोंमोननो ओमफ्राय बे मुलिनि फैसाखौबो हरखाबाय आरोना खनजितानो आं स्क्रिनशटखौबो होनानै होगोन स्क्रिनाव नोंथांमोना नायना लानो हागोन माने फैसाखौबो हरखाबाय ओमफ्राय मुलिया बे आगैनाव मोनहैयाखैनो आरोना आंथ' मुलि बेफारिबो नङा जेबो नङा थेवबाबो आङो ससियेल मिडियायाव भिडिअ होनाय हिसाबै आंनि भिडिअखौबो मानसिफोरा नायनानै एसेबाबो मिन्थियो हिसाबै आङो बे भिडिअखौ बे आगैनि खावलायनायाव होदों आरोना माने आब' नों आं बिदि बुंनाय भिडिअखौ होनानै हो खनजिताया नुहैथों होननानै आरोना इसोरबो होनदों एसेबां खस्थ' मावनानैसो जोंबो बिदि फैसा थाइसे थाइनैखौ मोनो ओरैनो मोना थ' बेनो 1500 फैसाखौ हरखानानै दोनबाय थेवबाबो खनजिताया बेनो मुलिखौ हराखै थगायनानै जाबाय थ' बेफोरबायदि खालामनाङा आरोना फार्स्ट टाइमाव मुलिया बेनाव मोनहैयाखै आगैनाव थेवबाबो बियो नै दे नामखौ नायना लानो हागोन बेयाव बियो अरिजिनाल नामखौ खिथादों जानो हागौ आं बे आगैनि फट'खौबो स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय होनबानो मिन्थिगोन आरोना खनजितायाबो जुदि भिडिअखौ नायदोंबा बेफोरबायदि खालामनाङा थ' बियो होनदों आरोना फेब्रुवारियावनो अर्डार खालामदोंमोन मुलिखौ ओमफ्राय फेब्रुवारियाव अर्डार खालामनायाव दासिमहालागै एप्रिल मोनफैलायलांबाय दाबो मोनहैयाखै ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे भिडिअआव बुंनाय खोथाया बेसेबां सैथो आंखौथ' बुंना होनो हानाय नंला बेखौ आं नोंथांमोननो जास्ट भिडिअखौ मोननायलाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामहरसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैदों आरोना ओमफ्राय बे भिडिअनि सायाव खनजितानि साइडनिफ्राय दाबो जेबो रिप्लाइ भिडिअ फैयाखैमोन बे जेनोखि खनजिताखौ दाय होदों जेनोखि मा होनो मुलि हरनो होननानै फैसा लानानै मुलि हराखै फन हमाखै होननानै बिथांखौ बुंदोंना बिनि मा होनो रिप्लाइखौ बिथाङा होआखै नंमारगौ नंमारा आंखौथ' बुंना होनो हानाय नंला खिन्थु खनजिताया नैबे भिडिअनि सायाव रिप्लाइ होदोंब्ला बे भिडिअनि सायाव रिप्लाइ होदोंबा नोंथांमोननो नैबे खनजितानि भिडिअखौबो लाना फैनाय जागोन आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय खनजितानि सायाव मा दाय होदों ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय